खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं अरुण ब्रह्म गिबियावनो 2021 मायथाइनि बैसागो बरायनाय फोरबो बे बैसागो बरायनाय फोरबोजों लोगोसे दिनै संक्रान्ति बे संक्रान्तियाव बर'नि नेमखान्थि बायदि रोखोमनि जोंनि मावनानै जानाय मोसौ थुखैनाय हाबाफारि बे दिनैनि जिहेतु बैसागु बरायनाय फोरबो हाबाफारिनि गिबिसिन हाबाफारियानो जादोंमोन मोसौ थुखैनाय हाबाफारि दिनैनि जिहेतु बे बोथोरजों गोरोबफानाय बेसेबांबा दिनैनि बे समायना रमायना बोथोरजों गोरोबफानाय समाव दिनै बे बोरिमुरि बैसागु फोथाराव जानो गोनां 2021 मायथाइनि बैसागु फोरबो फालिनायनि गिबि हाबाफारिया दिनै नैबे फुख्रियावनो दिनै बिथांमोना मोसौ थुखैनाय हाबाफारिखौ लादोंमोन बे मोसौ थुखैनाय हाबाफारियावनो दिनैनि बैसागु बरायनाय फोरबोनि दैदेनगिरि आफादगिरि बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ जों मिथिनानै लानि दिनै गिबिसिन हाबाफारि हिसाबै बिथांमोना मा हाबाफारिखौ मावफुंनाय जाखो बेनि सायाव एसे बुंथिनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गिबिसिन हाबाफारि बायदि मोसौ थुखैनाय जा हाबाफारि आसारखान्थि बर'नि आसारखान्थिजों मावफुंनाय जाबाय नोंथांमोनहाबो नुदों आरो बेजों लोगोसे जा जोंनि नैथि हाबाफारिया फिरफिला बिरहोनाय जागोन ओमफ्राय बेनि उनावहाय बैसागु बरायनाय जा हाबाफारि बेजों लोगोसे जोंनि भारतबर्षनि जा संबिजित रनसायगिरि बि.आर. आम्बेडकारनि जा जोनोम सान बेखौबो जोङो बेहायनो साइडआव फिसायैनो बिबार बारसे बावनायनिबो हाबाफारि लाफानाय जादों। आरो बे समाव दिनैनि जिहेतु बोथोरखौ नायनानै बोथोराथ' बैसागु बोथोर बे बोथोरा बिदिनो थागोन बे बारनाय बारजों बे अखाजों जोंनि जायगानि जाहाथे हाफ्रा हासार गोनां जाथों गांसो रज'थों मोसौ मोसाया गोख्रों जाथों जों बेजों मावै दाङै जानो हाथों बे मेसेज हिसाबैसो आं दिनैहाय लादों। अखा हादों अखाया बे बोथोरनि बिफां बिलाइ खिलिदों बेबो बोथोरनि जों मिथिंगाजों सोमोन्दो थानाय जों रंजागोन बेबो बोथोरनि आरो बेजों लोगोसे जों सानजारि नोगोरनि गासैबो बर' हारिनि जेसेबां रायजोफोर दं जों गोजोनै देग्लाय बोसोरनिफ्राय थांनानै थानो हाथों गोजोननि बार बारथों अनलायनाया बांथों बे मेसेजखौनो जों होनो सानदों। दिनै बे समाव गोबां बोथोरजों लोगोसे दिनै बरायनायजों लोगोसे गासैबो मिथिंगायारिखौनो बरायनाय जादों होननानै नोंथाङा फोरमायदों जोबोद गोजोननाय थाबाय। बे समाव जोङो बे भिडिअनि गेजेरजों जिहेतु बर'नि नेमखान्थि बायदि गोबां फिथाइ सामथाइखौ लानानै बा दंफां लाइफां बिलाइफोरखौ लानानै बिथांमोना जे मोसौ थुखैनाय हाबाफारि बे मोसौ थुखैनाय हाबाफारियाव जोङो माखासे बाथ्राखौ मिथिनानै लानो थारैनो जोङो दिनैनि जिहेतु फैबाय थानाय दिनैनि लाइमोनफ्रा जिहेतु दिनै नेमखान्थि होननाय बुस्थुखौ बर'नि गासैबो नेमखान्थि होननाय बुस्थुखौ जोङो बारा मिथिया बिनिखायनो जोङो जोंनि मानिजाथाव सिबिजाथाव गागि बोराय जोंनि सिबिजाथाव गुरुफोर दङ बिथांमोननिफ्राय जोङो माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन दिनै गोबां बेयाव नुथाय नुनो मोन्दों बेबायदि फिथाइ सामथाइ जोंनि जानाय फिथाइ बा दंफां लाइफांनि बिलाइ थ' बे मा बिलाइ बा बेखौ मानो मोसौ थुखैनायाव बाहायनाय जायो बिनि सायाव जोङो मिथिनो थाखाय बिथांमोननिफ्राय जोङो मिथिना लागोन जिहेथु नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों जोंनि बर'नि दिनै बरायनाय बा मोसौ थुखैनाय हाबाफारिनि सायाव बिथांमोना मोजाङै बेखेवना बुंथिगोन थारैनो बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजाबाय नैबे फुख्रियाव जे गामिनि फुख्रियाव जि बिथांमोना मोसौखौ थुखैदों बे थुखैनाया मोसौखौ गिबियावनो मानो जोङो थुखैयो बे दिनै संक्रान्ति समाव बिनि सायाव एसे बुंथिनो थाखाय खावलायग्रोनाय जाबाय। जों मानसि माहारिया जेरैहाय थांना दं बेबायदिनो जोंनि थांना थानायनि गिबि लामायानो जाबाय आबादारिफोरनि थाखाय मोसौनि सायाव जोङो बांसिन सोनारनांगौ जायो मावना दाङा जानो थाखाय बेखायनो बे मोसौफ्रा गोजाम बोसोराव थांनाय बोथोरफोराव जेरैहाय दुखु खैफोदजों थांनोब्लाबो दिनैनिफ्राय जाहाथे बिसोरनि देहा सोलेरा सुख आलो गोजोनै थाथों होनना जोङो नै दा बेवहाय बिमा दैखुंग्रिनाव जोङो बावनाय जादों बिनि उनाव जों मोसौखौ थुखैदों जाहाथे जोङो गोबां फिथाइ सामथाइ बे जोंनि जाग्रा मैगं थाइगं जों माखासे बुस्थुखौ सिनायदों लावखौ सिनायदों केरेलाखौ सिनायदों दा बेफोरबायदि गोबां मा खौ लानानै बे दिनैनि जिहेथु मोसौ थुखैनाय फोरबोखौ नेमखान्थिखौ फालिनाय जायो मा फिथाइ बेवहाय जोङो लावआ जेरै साननै सानथामावनो देरो बेबायदिनो लाव फान्थावफोराबो साननै सानथामावनो देरो बेबायदिनो लाव फान्थाव बायदि जोंनि बे मोसौफोरा बारायबाय थाथों आरो नै जोंहा रायदों होननाय जिरादा जाबाय मोनसे बेन्दोंब्लाबो बे रायदों बेन्दोंब्लाबो जाथिसे बेयो गुबुन बेन्दों बेफोरो बे बेन्दोंआ माने ओरैबायदि गोख्रों आरो गोरा आरो गुबुन बेन्दोंनिख्रुइ बे बेन्दोंआ बांसिन खामानियाव बाहायजानाय बेखायनो बे बेन्दोंनि बिथोराव बेखौ लानाय जादों आरो नैबे जाबाय दिग्लिथि गुबुन दंफाङा बोसोराव खेबसे बिलाइ सिरिबाबो बे दंफाङा बोसोराव बेहा बिलाइ सिरिनाय गैया आरो बिनि दालाइफोरा लौथि बायदि गोरा गोलाव
हारसाफ्रा बुंनाय बायदिनो जोंनि बर'आव दिगल फाथो नंगौ हारसाफ्रा बेबायदिनो जोंबो बे बिनि बिलाइफोरा जेरै गोलाव गोलाव बेनि दालाइफोरा जेरै गोलाव गोलाव बेबायदिनो जोंनि मोसौफ्राबो आयु गोलाव जाथों होननानै जों बाहायनाय जायो आरो नैबे जाबाय जोंनि बर'आव बांग्रि खब होनो खायफा थाम्फै खब होनो बेबो जाबाय दंफांनि जाथिनि बिथोराव गुबुन जाथि दंफां बेखौ आजै आजौमोना जोंनो फोरोंलांनायलाय जों बेखौबो लाफानाय जायो बेफोरखौ लाफानाय जायो आरो मा बोसोराव खनसेल' बेयो फिथाइ थायो बिबार बारो आरो बेनि फिथाइ बेगरा थाखमाजोबो माने गासिबो खबजोबनानै बेनि फिथाइ बेगरखौ बेखौ जों ओंखायनो बांग्रि खब होनाय जायो बेखौ आजै आजौ आबै आबौमोना जोंखौ फोरोंलांनाय बायदि जों दिनैसिम गाराखै जों बेखौ बेजोंनो मोसौखौ थुखैनाय जायो जोबथारनायाव जिहेथु जोङो गासिबो मा नांगौ बिनि सायाव जोङो मिथिना मोनबाय थारैनो दिनै बे बोरिमुरि गामिनि जिहेथु गेवलां फोथार बे बैसागो फोथार मुङै नोंथांमोननि बे गेलेग्रा फोथारखौ मुं दोननाय जाबाय आरो बेयाव बैसागो फोरबोनि जिहेतु खुंफुंनायनि गेजेरजों नोंथांमोना जिहेतु दिनै राजुहुवा भाबै बे हाबाफारिखौ मोनबाय खुंफुंनो मोनबाय दिनै बे समाव माबायदि गोजोननाय मोननो हादों बोरिमुरिनि जानानै जोंथ' ओरैबायदि गोजोननाय मोनदों माने थांनाय बोसोरावबो जों मोसानाय रंजानो मोनाखैमोन बे लकडाउननि थाखाय देग्लायथ' जों उदां बायदि मोनदों थांनाय बोसोराव जों बेबायदि हाबाफारिखौ मावफुंनो लादोंमोन आरो जोङो बेखौ मावखायो गामिनि गोजाबाबो दा जों जोबोद गोजोननाय मोनदों जाहाथे जोंनि बर' हारिफोरा बेबायदिनो अनलायनानै खौसेथियै रंजाना थाबाय थाथोंखौ जोङो हास्थायो आरो जों गामिनि आइ आफा आबै आबौमोनखौ रावनि न'आव रावबो थांलायनो मोना नै बैसागुआवसो खेबसे थांलायनो नुलायनाय जायो जों माने ज' मोसानाय रंजानाय गोदोनिफ्राय जोङो ज' बैसागुआव रंजालायो नालाय बेबायदि रंजालायफिननो मोखां नायलायनो मोनगोन साननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोबोद गोजोननाय थाबाय बे समाव गोबां बाथ्राखौ बिथांमोना फोरमायबाय नंगौ जोंनि जिहेतु दिनैनि बे बैसागो बरायनायजों लोगोसे मोसौ थुखैनाय संक्रान्ति दिनाव मोसौ थुखैनायाव गोबां नेमखान्थि दङ थारैनो बेयो गनायथावना नेमखान्थि दिनै बेयाव मोनफा मोनफा बिहोमा मोनफा बिथिं दं आरो बेयाव गोबां नेमखान्थि दं थारैनो बेयाव नैबे बे गोलाव बिलाइनि बिफां थारैनो बेयो बोसोराव खनसेबो बिलाइ सिरिया होननानै बुंदों नैबे जा मा होनदोंमोन बेखौ बांग्रिं खबनो गोबां नेमखान्थिनि गेजेरजों बे रहस्य गोमोथाव बर'नि नेमखान्थिनि गेजेरजों जिथु मोसौखौ बोसोर गोदानखौ बरायनायजों लोगोसे गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै बिथांमोना मोसौआ जिहेतु जोंनो मानसि हिसाबै जोंनो नांगौ हिसाबै बेखौ सिबिनायजों लोगोसे नेमखान्थि खालामनानै जिहेतु मोसौ थुखैनाय बे जोबोद जोंनि बर'नि नेमखान्थिनि गेजेराव गोबां गनायथावना आरो आसारखान्थि आरो बे समाव नैबे फंसे बाथ्रा जों मिथिनो नागिरगोन दिनै आरो मा नेमखान्थि दंबावो दा समाव नेमखान्थियाथ' जोंनि थाखाय गोबां नेमखान्थि दङ बिदिनो जोङो दा नैबे मोसौ थुखैखांनानै जोङो फागा बावनाय दं न'खराव आरो बे गामसा गिसिजोंनो जों लोगोसे बेवहाय औवायाव जोङो हा होनांगौ गोदोनि आबै आबौआ जोंनो दिन्थिलांनाय आसारखान्थि हिसाबै जों माने गामसा गिसिजों मोसौ थुखैखांनानै जोङो औवाफोराव हा होयो जोङो बेबो मोनसे गोनां बाथ्रा जालायबाय औवा सुबायाव हा होगोन बे औवा सुबायाव हा होनायखौबो जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिफुंनो आखायाव लाबाय थारैनो बे समाव जोबोद गोजोननाय मोनदों दिनै जोङो गोबां लाइमोनफ्रा नोंथांमोननि जिहेतु दिनैनि नेमखान्थिनि गेजेरजों जोंनि इयुन फैबाय थानाय लाइमोनफ्रा जे जोंनि बर'नि नेमखान्थिया मार बेखौ दिनै नैबे चेनेलनि गेजेरजों गोबां मिथिगोन थारैनो जोङो औवा सुबायाव होनाय जिहेतु हा होनाय बे औवा सुबायाव हा होनायनि नेमखान्थिखौ जों दिन्थिफुङो आरो औवा सुबायाव मानो हा होदों बेखौबो जोङो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायनो नाजागोन थारैनो नोंथांमोननि जिहेतु बैसागु फोथार जिहेतु 2024 मायथाइनि बरायनाय फोरबो बे बरायनाय फोरबोनि नेमखान्थि बा बरायनाय फोरबो बर'नि जाय फोरबो बे फोरबोखौ दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मोनफा नोंथांमोननो दिन्थिफुंनो आखायाव लाबाय गोजोननाय थाबाय बे समाव आङो नोंथांमोननो औवा सुबायाव हा होनाय नेमखान्थिखौबो नैबे समाव दिन्थिफुंनो आखायाव लादों गोबां मोजां बेसेबांबा समायना दिनैनि बोथोर बार बारनाय बार खोलो अखा दोमैलु जुब अखा बेनि गेजेरजोंब्लाबो नैबे बोरिमुरि गामिनि जिथु बैसागो फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै बैसागो बरायनाय फोरबोखौ बिथांमोना गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय आरो बियो दिनैनि दिनाव जाना थांसिगोन बे रोखा जानानै दङ दा बे समाव दान्दिसे समाव जोङो बै औवा सुबायाव बिथांमोना हा होगोन खदालजों हागोन नेमखान्थिखौथ' नोंथांमोननो फोरमायखाबाय मानोना औवायाव हा होगोन दिनैनि जिथु नेमखान्थिनि गेजेरजों बिथांमोना बे औवायाव हा होनायनि गुबै थांखियानो जाबाय जे औवाया दा
बोसोरसेमानि जिहेथु बिथां औवाफ्राबो जिहेथु गोरलै दा नैबे गोदान बोसोराव गोरलै बिफां बा बिलाइ दालाइ रोदोमनायनि जिहेथु सम बेयाव बिथांमोना गोदोनिफ्राय बर'नि जिहेतु नेमखान्थि बर'आ जेब्लानिफ्राय दङ अब्लानिफ्राय बे नेमफोरखौ फालिनानै जिहेतु गोबां ग्रोम ग्रोम रायजो जाबोदोंमोन गाजा गोमजायै रायजो जाबोदोंमोन थारैनो बे नेमखान्थिया दिनैबो बे समाव गोदोनि आबै आबौ बोराय बुरि गागि बिथां सुबुंमोना मानिजाथाव बिथांमोना बे नेमखौ दिनैसिम फोथांना लाखिदों जोङो दिनै बेयाव गोदान बाथ्रा जों मिथिनो मोन्दों नैबे औवा सुबायाव बिथांमोना न'खर न'खर गावबा गाव औवा सुबायाव बे हा होनाय हाबाफारिखौ बिथांमोना लागोन आरो बे बिथांमोना नैबे औवा सुबायावनो हाखौ होनो नाजादों ब्रेक खदाल जावनाय खदालजों जोङो नैबे औवा सुबायाव औवा गुदियाव हा होनायखौ जोङो नुनो मोन्दों नैबे जाबाय जोंनि गोदोनि आबै आबौनि समनिफ्राय आजै आजौनि समनिफ्रायनो बे बर'नि गेजेराव नेमखान्थि दंमोन दिनै दानि जे उन्दै बा दानि लाइमोनफ्रा जों बेफोरखौ रावबो मिथिना मोना थारैनो बे बेसेबांबा गोजोनथाव आरो बे जोंनि नेमखान्थि बे नेमखान्थिया ओरैबायदि जिहेतु गनायथाव आरो गनायथाव बे गनायथावनि सायाव जोङो नैबे समाव बाथ्रा मानो दिनै बे औवा सुबायाव दिनैनि दिनावसो बे हाखौ होनाय जायो थारैनो नैबे बिथांनिफ्रायनो जों मिथिनानै लानो दिनै बे नेमखान्थिखौ दिनैसिम गोदोनि आबै आबौफ्रा लाखिनानै दोनदों थारैनो बेबो बोरिमुरि गामिनि सासे गागि हिसाबै बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ दिनैनि दिनावसो मानो बे हाखौ होनाय जायो मिथियो गोजाम बोसोराव थांनानै गोदान बोसोर बरायनायाव दा जोंनो मानसि माहारि थांना थानाय बेलायाव जोंनो नांसिनगौ दंफां लाइफांनि गेजेराव औवाया जोंनि गोनांथिसिन बुंनो थाङोब्ला जोङो औवाजोंनो अनेकथा न' बांनिफ्राय मानसि थैनायनिफ्राय बाथौ दुमनायनिफ्राय बायदि बायदि हाबायाव जोंनो औवाखौ नांगौ होननानै जोङो दंफां माहारिनि बिथोराव औवाखौ सायख'ना लानाय जादों गोदोनि आजै आजौमोना जेरै जाबायदि फोरोंदों बेखौ नेरसोनखौ जों दिनैसिम नागाराखै आरो दा फैबाय थानाय लाइमोनफोरनि जा जोंनि बर'नि इयुन जोलैनि सायाव जिहेतु जों बे नेमखान्थिखौ फोथांना लाखिनो थाखाय माबायदि नोङो बोसोन होनो सानो आसा खालामो जाहाथे जोंनि इयुन जोलैफ्रा गोदोनि नेम खान्थिफोरखौ जाहाथे दाबावथों आरो जों थासान्दियावनो जों दिन्थिलांनाय बायदि बिसोरबो सोलोंना लाथोंखौ जों आसा खालामो दिनैनि जिहेतु 2021 मायथाइनि बैसागो फोरबो फालिनाय बे बैसागो फोरबो फालिनायनि गिबिसिन हाबाफारियानो जादोंमोन मोसौ थुखैनायनि उनावनो बिथांमोना गामसा गिसिजों नैबे औवा सुबायाव हा होनाय बे हा होनाय थारैनो बेयो मेहेर गोनां आरो गनायथावना जायखौ जोङो मोनफ्रोमबो खामानियाव बाहायो जायखौ लानानै जोङो जिउआव गोनांथि जायो हमना ला औवा थसेजों गोबां न' लुयो बे न'नि सिङाव जों रायजो जायो आरो बेजोंनो संग्राय सान्द्रि बिभिन्न धरननि जोंनि संसाराव नांगौ बायदि आइजें आइला बेखौ जों बाहायो थारैनो बेफोर बुस्थुखौ बेफोर जिहेथु दंफां लाइफांफोरखौ जोङो फोथांना लाखिनाया जोंनि गोनांथि बे नेमखान्थिखौ गोदोनि आबै आबौआ मिथिगौ आरो बिथांमोननि रायजो जानाया गोदोनिफ्रायनो आदर्श आरो बुहुमाव गोरोबफानाय नेमखान्थिनि गेजेरजों रायजो जाबोदों थारैनो इयुन जोलैयाबो जुदि बेबायदि रायजो जायोबा थारैनो गोदोनि जिहेतु अनलायनानै जिब जुनारजों अनलायनानै बिफां लाइफांजों अनलायनानै थारैनो बे जोंनि हारि माहारि बा संसार जानाया गेरेमसायै आलो गोजोनै जोङो संसारखौ दैदेनलांनो हागोन होननानै जोङो फोथायनो हायो माने मोनफ्रोमबो बिथिङाव मोनफ्रोमबो नेमखान्थिखौ दिनै बोरिमुरि गामिनि रायजो राजाफोरनियाव दे दासिमबो थांनानै दङ बा फोथांना लाखिदों बेयो जोबोद गनायथावना जोङो बाख्नायनांगोन आरो जोङो प्राइम 24 हेडलाइन्सनि जानानै बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर थायो आरो बे नेमखान्थिया जे अराय जोंनि बर' रायजो राजाफोरा हमथाना लाखियो आरो बे नेमखान्थिनि गेजेरजों जोङो बर' समाजखौ थांना थानायाव नेमखान्थिनि गेजेरजों जों मदद लालायनानै थांना थालांगोन होननानै आसा खालामो गोजोन्थों प्राइम 24 हेडलाइन्स औवाफ्रा माने जाहाथे बारायबाय थाथों होननानै जों बेबायदिनो गोबां बुरजा हा होनाबो एसे खदालनिबाबो खदालबाखौ सुगासे होनाय जायो आरो बेथ' जोबोद गोजोनथाव रादाब गोजोनथाव बाथ्रा माने जोङो जिउआव थांना थानायाव मोनफ्रोमबो बिथिङै जोङो बयखौबो लाफानानै जिहेथु थांना थानो थाखाय नाजानाय नेमखान्थि आरो गोदोनिफ्राय जोबोद गोजोननाय थाबाय बे समाव जोङो दिनैनि जे 2021 मायथाइनि बैसागु फोरबो बरायनायनि सिगां जिहेतु नेमखान्थि दंमोन बे नेमखान्थिखौ बे समाव बिथांमोननिफ्राय जों मिथिनो मोननानै गोजोननाय मोनबाय गोजोन्थों